खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया रबिबारखालि सासे 40 बोसोर बैसोनि आइजोआ 19 थाला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमना गावनि जिउखौनो फोजोबना लादों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया बेंगालुरुआव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बेंगालुरुनि पुर्बा हाइस्लेन्ड मुंनि 19 थाला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमना गावनि जिउखौनो फोजोबना लादों होनना मिथिनो मोन्दों। आइजोआ डिप्रेसन एबा साननाय बारा जानानै गावनि जिउखौनो फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। खोला कामरुपनि बर तेजपुरनि माहारियारि राजा लामायाव गारिनि जाब्रबथायाव सासे सुबुङा जायगायावनो खास्रि बिस्रि जिउ गारनांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे अल्ट' गारिखौ गंसे डाम्पार गारिया उनथिंनिफ्राय फैनानै सौख्लायफैदों आरो अल्ट'आव गावनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो अल्ट'आव गाखोनाय सानै सुबुंफ्रा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। अल्ट' गारिखौ सौख्लायखांनानै डाम्पार गारिया गोख्रै खारखोमालांदों होनना मिथिनो मोननाय जादों। जखम जानाय सानै सुबुंखौ हस्पिटालाव सिकित्सा खालामगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। पिकनिक जानो होना ओंखारनाय साब्रै सेंग्रा गाखोनाय गारिया खारथायखौ दबथायस्लाबनो हायैयाव माब्रैबा लामा सेरनि दैयाव गलांनानै साब्रैबो हां लानो सुबिदा मोनैलाय दुखुनांथावै जिउ गारनो गोनां जादों होनना मिथिनो मोन्दों। बे गिख्रंथाव जाथाया उत्तर प्रदेशआव जादों होनना मिथिनो मोन्दों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला सिगां समाव साथाम लाइमोनफ्रा जिउ गोमाजादों आरो उनाव सासे लाइमोनखौ गोब्राब हालोदाव बोखांनो हानानै हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो सिकित्सा खालामफुनायावनो जिउ जोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। मैया रबिबारखालि रङिया पुलिस हान्जाया सानै सुपार हेकार हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सानै हेकारफोरा गुबुन गुबुन हेकारफोरखौ सिं सिं मदद होखोमादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सानै हेकारनि मुङा एंकुर बराली आरो निपन बराली होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बे सानै सुबुंफोरा आमेरिकानि लस एन्जेलेसनि सार्भार बानायनानै रङियानिफ्रायबो सामलायहरोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे सानै हेकारफोरा IPN एड्रेस आरो VPN एड्रेस बानायनानै लकेसनफोरखौ दिरुननो हादोंमोन। गुबुन गुबुन हादरनिबो लकेसन दिरुनोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। मैया गुवाहाटीनि खानापारा भेटेरिनारि कलेज गेलेग्रा फोथाराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुणोत्सव 2022 मायथाइनि बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लाना बिथाङा बुंदों। गुणोत्सवआव A+ मोननाय गासै 4,841 फरायसालिनो 25,000 बान्था होबाय होनना बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा बुंबावदों दि गुणोत्सवआव खेबनै A+ मोननाय फरायसालिनो 50,000 रां बान्था होगोन होनना बिथाङा बुंबावो। बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंबावदों दि गुणोत्सवआव खेबनै A+ मोननाय फरायसालिनि कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनो माखासे साननि गेजेराव थोंजोङै रेगुलारनि एपइन्टमेन्ट होसिगोन होनना बिथाङा बुंथिबावो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।